ससमाफोर जोङो नुनो हागौ ना एसे जों नुयो दा एसे आखबसिखौ जे रंसाबनांगौ एसे गेजेर गेजेर दा नों मालाबा आखाइखौनो हाना लागोन मालाबा दांगोन मायावबा बेखायनो ससमाजोंबोथ' नुयो नङा नङा चेक खालामबाय थानांगौ ससमानि पावारा हयथ' मिलाया जोंना बे ससमा माबा बेरिया नायिया मोनथिया नालाय थारमाने गोदोनिफ्रायनो आजिखालि माने माबाबो मोनजोब्बायना डाइरेक्ट बिदि माबा गैला चेयार लाबोदां अट'मेटिक इलेक्ट्रनिक चेयार लाबोदों बेजों गामिखौनो बेरायनो हागोन बियो रोंलांबा माने मोनसेयानो थैयो आखाया देहा मोनसेजोंनो जाजोबो थाबथायोबो थाङोबो फायस'योबो गिदिङोबो गाव जेरै गावनो सालायनांगोन साननैसो फोरोंबानो बेबो गाव मोजां मोनलांब्लानो जागोन आरो खाथियाव थांनो नारनांलाना थाफानानै थौ होननानै लांबाय थानो हाबाय एसे एसेखौ हमफाना होबाय थागोन गामि बेराय हासिगोन बियो बेजों दा माथो मटर साइकेल बायदि मोनबाय बेहा दा गासिबो नों दाख्लै खोन्थादों नालाय आं सोंनायाव ओरै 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 जालांबाय माने होनबालाय नों जायखिजाया फिसाफोरनि खोथा साननानै सिन्था जाबाय थादों गावखौ थिग खालामदो गावखौ नायदो गोरा जादों